माथो खर'खौसो सानाय मोनसोबाय आं ओंखामबो संनो दङो बेदरबो संनो दङो आरो ना बेदरबो एवनो दङो माथो खर'खौसो सानाय मोनसोबाय आबैयाबो मोनफैथारसिगोन बोरै संनांगौ जाखो आंलाय थेवब्लाबो संगोन आं आगै अम्बिकायाबो उन्दुदों गथ'आ बेखौबो आरो बोरै संनो होनो बोरैबा मोनो आङो संनो होनो नै मनासे हाथाय खालामना लाबोबाय आं अ मा लाबोसोदों दङो एकदमबारे आमदानि बुरजाथार ओमफ्राय मैनाथि अमा बेदर आधा किल' लाबोबावदोंमोनलै आङो ए अमा बेदरबो लाबोबावबाय औ मा होनो दाउ बेदरखौ एवबाय गैया एवथ'वाखै एवनोसै दसेनो जागोन ओमफ्राय आबैया बेसेसो मोनफैखो लायनो थांगौमोन आं मोनफैथ'वाखैनो अ दे होमबालाय ओंखाम ओंख्रिफोरा संदो थाबैनो गोबाव जाबाय माथो आबैया फैनानै उखैगोन औ ओमफ्राय मा हारसिं अम्बिकायालाय नों हारसिं हाख'नाय नङाना एसेबां आइटेम संनांगोन नों दिनै बिखौबो लिङाखै मानो ए नाङा दे मालायबा उन्दुथो दे उन्दुनो ओंखारदोंना दा उन्दुनो ओंखारो उन्दुथों दे आं हागोन दे हारसिंनो मा हारसिं संलाबायनो संथ'दे बेबो संगोनथ' बेबो लिंबा हारसिं नों बेसे संनो माला जागोन र' आं फोजाहैनि नाङाहाय मालायबा उन्दुथों दे उन्दुनाय मानसिफोरखौ फोजानाङा मिथिगौना उन्दुथों दे नाङा र' नों हाख'नाय नङा हागोन दे आं संगोन दे आबैयाबो ओरै उखैया दे थाब जेबो जाया फोजाहैनि र' मा उन्दुनो ओंखारदों बेलाय आइदै खर'आनो आंनिया मानो बेफोरबायदि सम मानो बेफोरबायदि सायो आबैखौ खेबसे फन खालामबावनि र' बेसेबांसो मोनफैखोबा हेलौ मैनाथि आबै बेसेबांसो मोनफैखो नै आं गारिनिफ्राय ओंखारदों र' गंसे गारि गाखोबावनि अ दे होमबालाय माबाफोर जादों नामा आबै जेबो जायाखै आबै जेबो जायाखै अब्लालाय माथोआलाय मानोथ' एसेबां जेमथिथि मायबा जादों न' नोंनिया खर' सालायबाय नामा आबै जेबो जायाखैलै आबै खर'बो सायाखैथ' एसे ओरैनो बोरैबा मोनदोंमोन हामबायथ' नों आरो बेखौनो खिन्थानाङा आरो अनजालिनि सिगाङाव दे फैदो आबै नों दे अब्लालाय आबै थांगासिनो आङो औ दे आबै फै दानो खर' सादों होनबाथाय आंखौ ओंखामखौनो संनो होनाय नङा गासैखौबो अम्बिका आगैयासो संजोबनांगोन बि आरो हाजोबनाय नङाना ओंखामखौ संहोलांसै र' अम्बिका आगै सिखार बाप्रे अम्बिका आगै सिखार आबैया मोनफैसिगोन ओंखाम ओंख्रि संहैदो बाजैदो थां माला उन्दुलांनाय फात्ताखौनो मोनाखैमोन आङो दा बाजैया हारसिं संगासिनो नामा औ संनो नागिरदों थां नोंबो एसे हेफाजाब खालामहै थां बाजैखौ नङाबा बाजैया हारसिं संख'जोबनो हानाय नङा थां थांनि र' आदा थां अमा बेदरबो दङो दाउ बेदरबो दङो नाबो दङो नोङो संजोबाबाबो मायबा मोनसे संहैथां आरो औ जागोन दे आदा संहैनि र' दे बिदि होननानै उन्दुफिननाङा आरो उन्दुनोलाय ओंखारबावदोंमोन नाथाय आरो दा थांनि र' बाजैयाबो हाखुमानाय नङा हारसिं दे आंबो आबैखौ ससे लायनोसै र' मोनफैसिगोन खोना औ दे थां आदा थान्दा लाबोफा आदा इमान गरम दिनै दा आरो माबा माबि संबाथाय दोखो गरम मोनखागोन आङो दे जागोन दे उन्दुफिनसो लुगैसोबायलै मैनाथि बाजैया आंखौ बादुलि खालामबायलै आंखौ जेबो खामानि मावनो होयियावनो खामानिखौनो मावनो बाग्रा जालांबाय आं इसोर थेवबो दिनै संहैफानि र' बेसेरि हाख'नाय नङा आंखौ बियो थेवब्लाबो लिङाखै आरोलै लिंफैनांगौ नायसे मोजां मार मैनाथि बाजैया आयु सना बायसो बिबाजै मोनमारदोंलै आङो दिना बायसो अनथारो बेथो फंसेबो गोरायैबो बुंफेराखै आंखौ दिनैहालागै दाथ' बेसेबा संनो बाखादों आं दा संफाहैयाबाबो जाया आदाया नङाबा रायगोन आंखौ दा आङो संफाहैनो नागिरबाबो बुंगोन बाजैया नाङा दे आगै अम्बिकि नोङो सङाबाबो जागोन दे आं हागोन दे आंनो संजोबगोन बिदि बुंगोन थां उन्दै थां जिराय थां बिदि बुंगोन आरो एसेबां अनसुलि बिबाजै एसेबां अनसुलि हिनजाव आं बरावबो नुफेराखैमोनलै नंमारगौ दे अनजालु आदाया एकदम भाग्यआवनो बे मैनाथि बाजैखौ मोनदों थांसै र' बाबाबो
आब' नोङो दै गुदुं लुनायखाय आथिंखौ एसे सागानाय मोनथ'दों। औ मोनगोन दे बिदिनो लासैनो मोनलांगोन आरो आथिङाबो हामलांगोन खोना। मास मोनसेसो नायबावनि बेनि उनाव हामथाराबा गुबुन जायगायाव लांनांसिगोन नोंखौ टिल्लु। हामला खोनायलै आब' आंखौ लाङाबाबो जासिगोन दे। ओरैनोसो फैसा माखाया थांगारगोन। मानो लाङा जेराव डक्टर मोजां दं बेयावनो लांगोन। जिखिजाया नोंनि आथिङाल' हामनांगौ। आब' माथो फैसाया आंनियावनो थांजोबसिगोन। नोंसिनाव थाइसेबो थानायानो नङा माथो। नांला दे बिदिनो थानोसै आङो। आंनि थाखाय नोंसोरो एसेबां फैसा गारनांला। थाथोंसै बिदिनो थागोन आङो। फाप नांदों आंहा आब' फाप। फाप? मानि फाप? मानो नांखो नोंहालाय फाप? मा फाप मावखो नोंहालाय? नोंखौ बै साननैसोआ जोबोद गाज्रि बाहायदोंमोनलै आं आब'। बेनिफ्राय आं नोंखौ जोबोद रायखायोमोन गोसोआव नांथाव नांथाव बाथ्रा बुंनानै। बै सानखालिबो आङो नोंखौ रायनानै रागा जोंनानै बाहेरायाव ओंखारलांदोंमोन। बेयावसो आंनि एक्सिडेन्ट जादों। नङाबाथ' आङो जानायानो नङामोन नोंखौ रायामोनबा। नोंखौ रायनायनि थाखाय फाप नांदोंलै आब' आंहा फाप। टिल्लु मा जात जात सानलाबायदों नोङो? आंखौ रायनायखौ नोंहा फाप नांदों आरो? बेफोरबायदि जेबो नङा मोनथिगौ ना? बेफोरबायदियानो खोनालै आब'। जेबो फाप नाङाखै नोंनियाव। जानो लागा दंखायोमोन नालाय जाबाय आरो। थेवब्लाबो नोंखौ रायनानै आङो लामायाव ओंखारलाङाबा बेफोरबायदि जायामोनलै। आं बे खालि बांद्राय दिन्थिथारदोंमोन। आङो बै बाथ्राफोरखौ सानबाथाय जोबोद रागा जोङो गावखौनो गाव। नंमारगौ आब'। टिल्लु बेफोर बाथ्राफोरखौ साननानै नोङो मानो दुखु खालामबाय थायो? मानो टेनसन लाबाय थायो? नोंहा एक्सिडेन्ट जानो लागा दङमोन नालाय जाबाय आरो। जेबो फाप नाङाखै मोनथिगौ ना? नों बेफोरखौ जेबो साननाङा। लोगोफोर सरि दे आं दिनैसो भिडिअ हगारनो सम मोन्दों। नोंथांमोना गोबाङानो नेबाय दंमोन आरोना भिडिअखौ नायनो होननानै। नाथाय आङो न'आव गैयामोन आब' मोननावसो दंहैयोमोन। डक्टरनियाव थांदोंमोन आरोना आङो लोगोफोर बेमार नायनो। ओमफ्राय दा दिनैसो फैबाय आरोना न'आव। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो। गांजेमा गोसोम रानि आयंआलाय माथो जाखो? खर' सादोंनो आयै थाथो दे उन्दुथोंसै दिनै। नों सङाबा आंनो संनोसै ओंखामखौ। ए नों संगोन आरो आइ? औ आयै बेसांथ' नोंसोरनि संनाय जाबाय थानो। दिनै आं संनि दे। आरो ओरैनोबाबोथ' हाबा जाबा संखानांखागोन सानफ्रोमबो। बेनिखायनो दानिफ्रायनो एसे संनाय खावनायनि माबा लाखानोसै। दे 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 होमबालाय आइ संदो। औ आयै मा संनाया मोजां जागोन? दाउदै दङ दाउदैखौनो आलुजों संना दोनलै। बेनिफ्राय फटल एवबाबो जागोन दे आइ। इसेबां गरमाव मोनब्रै मोनबा संबाय थानाङा दे। औ जागोन दे आयै। टिल्लुआबा मा खालामबाय दङ? आथिङानो मानो हामला? दा मा जागोन देनाय? टेनसनलै जोबोद टेनसन जागासिनो आङो। नाथाय रावनिबो सिगाङाव टेनसनखौ दिन्थियाखै। आं मालाबाबो सानाखैमोन टिल्लुआ दि बेफोरबायदि खरा जाना थागोन होननानै। सम सम माबा बोरैबा मोनखाङोलै गोसोखौनो टिल्लुखौ सानबाथाय। बे लैथोसि लरग'आलाय ओंखाम संगोन ना सङा? निसाखौनो आरो दिन्थिफ्लाबावनि बांद्राय जानाय रखम। गांजेमा गोसोम मा नोंनिया दाबो मोजां जायाखै नामा? अबाव मोजां जानो आब'? दहाय फोजोंसार आदा लाबोनाय मुलिखौ जाबाय थेवब्लाबो इसेबो मोजां मोनाखै मानोबा। आब' सरि दे आं नोंसोरनो दिनै ओंखाम संना जाहोनो हानाय नङा। आं जोबोद बोरैबा मोनथारदों खर'खौ हाथारला आं उन्दुहैफिननोसै। दे जागोन दे आं संगोन दे। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा टिल्लुआ हामला नामा आब'? मा बेखौ डक्टरनाव लांग्रो होननाया लांबावला नामा? माबाफोर खबर बाथरि मोनदोंना नोङो? ओहो लांगोन होनदों होननाया बिबारि बाजिया। दा माला लांनाय जायोबा? टेनसनलै गांजेमा गोसोम रानि जोबोद टेनसन माला हामगोन। ए नोंबो दुखु मोनसोदों नामा खरा जानायखाय टिल्लुखौ? औ मोनदोंथ' र' बाजैनि फंबाय नालाय बेनिखायनो आंबो बोरैबा मोनदों आरोलै। मोनखागोनबो देनाय। आंबो मोनदों मोननायालाय थेवब्लाबो नोङो बांसिन मोनदों आरोना। आंल' मोनाखैलै बयबो मोनदों। मानो होनबा दा सेंग्रा बैसोआनो बेफोरबायदि जाना थाबा सोर बोरैबा मोना देनाय सोर दुखु मोना? नाथाय आं बेसेबा मोजांसो मोनदों। खरा जाना थाबा टिल्लुआ हिनजाव मोननाय नङा। आं मिथिगौ नोंबो थगायगोन टिल्लुखौ हौवा मोजां मोनबाथाय।
ओमफ्राय टिल्लुआ रावखौबो हिनजाव मोननाय नङाना ओमफ्राय आंखौ नांगौ जागोन आंखौ नांगौ जानाय लोगो लोगोनो ब्लद थांखानोसै गांजेमा गोसोम रानि माखौ मिनिनो ओंखारदों नोंलाय मिनिनो ओंखाराखै हाथाया सादों बेनिखायनो बेफोरबायदि खालामदों आं आइदै हाथायबो सादों खर'बो सादों आं थांसै दे आब' उन्दुनो दे थां मा जाबावनो आरो सासेयाबा माला हामो दा आंहा बेनो जोबोद टेनसनलै बिदिनो सम सम एक्टिं देखायफ्लागोन आं खर' सानाय उदै सानाय होमबासो जिरायनो मोनगोन आं रुवाथिसो आङो मिसिं नङाथ' मिसिंबासो मेंनाय नङामोन दा आङो मानसि रुवाथिबाबो रुवाथिया मा मानसि नङाना रुवाथिया मा मेङा सानफ्रोमबो आंनो ओंखामखौ संना जाहोनांगौ सानसेबो जिर'नि गैया मोनोबा आं बेसेबां थाखा 3000ल' होयो 3000आव बेफोरबायदि रुवाथि थास्लायस्लाय बै गुवाहाटिफोरावनो कम्पानिफोराव मावबानो लाब जागौमोन आंनिया साबोन कम्पानि कलगेट कम्पानि बेफोराव थायोबाबो लाब जागौमोन खोना संथो दे बे लावदांगि लैथोसेयानो संथोसै बिनि संनायखौनो जानोसै दिनै ओरैनोबाबो बियो आंनि दा दुश्मनसो आंनि गोसोथोखुमानाय आंनि फसायखुमानाय सेंग्राखौ बियो गोसोथोयो आरो दाथ' बियो गारनो हागौना खरा जाबाय बा खरा जाबाबो गाराखैलै र' आइडियाखौ दिहुनगासिनो आं मोननायानो थायाखै मोनसे एसेबां मोजां आइडिया मोनबाय नाथाय बे लावदांगिया माथो रावजोंबो रायज्लायथाराखै बे साननैसोआ थेवब्लाबो ना आइडिया बाहायथारगोन आं मायबा मोनसे खालामनायबाबो बिसोरखौ अर लागायहोगोन आं जायखिजाया दिनै आरो गाबोनै एक्टिं देखायफ्लानोसै साननै जिरायनोसै ओम शान्ति ओम उन्दुथ'नोसै आं आजादिनो दाय जानो टाइमाव आजादि सिखारनानै जाहैनोसै गुड नाइट गुड नाइट नङा गुड नाइट बुङाखोनालै मा बुङोबा सानजौफुखौ गुड आफ्टारन ना मर्निं मर्निं होनोमोन खोना दे औ सानजौफुखौ मर्निंआनो बुङोमोन दे दासो गोसोआव फैबाय गुड मर्निं बाय बाय उन्दुथ'नोसै आं